manjangman bagai tini o je koktuma awai narjamani tini Ttaadc Hapang ni Ica Bedek ni Bwkhaktwi tini joto music hamjagui tongnai tini joto lukurok ni bagai kaisa koktuma kaham tini o saklaimung achujak tongo tini Ttaadc Hapang ni tini borom gonang Chief Legal Advisor te khoroksa tongo tini Ica Bedek ni borom gonang Principal Officer tini Ica Bedek ni tini joto staff rok bai te tini music hamjangnai rok bai जों kok salemoni bisingtwi जों kaisa initiative nakha tangi hake omono puila जों ya presina thangwi tongo tangi hake जों saimano tini tiprasa eba tini tiprasa bosongo tini hukum belai kheno kuchu kotor koplai abon bagai जों je Ica Bedek ni Bwkhaktwi जों wansuka फाइनाइ सालो चिनी आमानि कक चिनी जे ट्रेडिशन चिनी जतो इंडिजिनस जे म्यूजिक तंगमानि ट्रक चिनी थिनांगो जों कमरि थांमोन नुगै दङ जेमन चिनी फक ट्यून चिनी गोबांमा म्यूजिक हामजानाय रक मडार्न म्यूजिक फलो खायो रोजाबो फियाबा गोबां बरकनो जों जादु कलिजां थुं चिनी मामिता रसामुं थुं हजगिरि रसामुं थुं चिनी गोबां मा चिन जे इंडिजिनस जे फक ट्यून जे फक म्यूजिक आबनो ट्रक जों यागाना चेंगमानि जों नुकजागौ आबन बागै जों Ttaadc Hapang Ica Bedek Bwkhaktwi जों इनिशिएटिभ नाखा फाइनाइ जराबो जों तिप्रा आइडल चिनी रसामु हामजानाय बाय कायसा जों पान्डा एबा कायसा इवेंट जों जेंना सांगै दङ आजागाव जों 15 बर्षनि बिसिङाव पार्टिसिपेट खालामनाय चिनी जे 8 जुन नो चिनी ऑडिशन नाय पुइला नॉर्थ जून कांचनपुरो 15 तारिख 11 मार्च 2023 फाइने 15 तारिखो चेंगनाय 29 जून चेंगनाय राजकान्दिओ 16 तारिख नवेम्बर नि 16 तारिखो चेंगनाय दलाई जून सिकारिबारी 18 तारिख नवेम्बर नि 18 तारिख चेंगनाय खवाई जून तुलासिकक 19 तारिख नवेम्बर मान्थनि आरो चेंगजांनाय सिपाहीजला बिश्रामगंज जूननि बिश्रामगंज 21 तारिख ऑडिशन नाजांनाय गोमती जून किलाओ 22 तारिख ऑडिशन नाजांनाय साउथ जूननि बीसी मनु 24 तारिख ऑडिशन नाजानाय वेस्ट जूननि खुमलुं 26 तारिख नाजानाय ते अजागाव जों ऑडिशन नामानि टोटल जत जूननि खरक बाखाय 5 जना खलै जों फाइनल सिलेक्ट खायतो बनाय टोटल 40 जना जों सिलेक्ट खायै जिनि मेन हेडक्वार्टर गाला रावनो बरक पार्टिसिपेट खलै फैनाय गाला रावनो जेफोरो 40 जना पार्टिसिपेट खलायो आबन पर जेफोर थिएटर रावनो थांगो आपुर बरक 15 जना सिलेक्ट नाय 15 जना सिलेक्ट मान परे जेफोरो सेमी फाइनल थांगो आपुर बरक 15 जना नि आजागाव बरक 10 जना सेमी फाइनल 10 जना परे फाइनल लंगाय 5 जना थांनाय गे आबन बागै चिनि जतो जे रसाम हामतनाय चिनि जे लुकुरक नरन बागै नरक तियार तंगदि नरक प्रेक्टिस खलाय तंगदि ते और रसामुंगो मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी नरक फक ट्यून एबा चिनि जे तिप्रासानि जे रसामुं जे ट्यून आबन नरक प्रिपेयर खलाय तंगदि जेकुनु मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी नरक कायसा फक ट्यून बो नरक आ ऑडिशन इफ्रु नरक मारसानाय जेमन ककनि बिसिं कक ताबुक आं चागमा बसंनिपानखा मग बसंनिपांगा बर मग म्यूजिक चागमा म्यूजिक एबा चिनि कग्रो म्यूजिक एबा रांखलुंथुं जेकुनु चिजे इंडिजिनस लैंग्वेज बर मॉडर्न रसामन लगी बरक सागनि जे मॉडर्न नि रसामन लगी बरक फक म्यूजिक बो बरक मारसाबनाय ऑडिशना आरो चिनि जाज तंगनाय जाज बर हाइके जाज खलाय बरक जत्त जुननि
खरक बा खरब खलाय 8टा जुनि टोटल 40 जना बरक तुई हेडक्वार्टर फाइ बरक अजाव गालारावनो बरक पार्टिसिपेट खलायबाय तै अमाहायनो चिन नाहार मबनो चिनि जे ताबु यंग जेनेरेशन ऑफ मॉडर्न म्यूजिक नो रसामनी लगी लगी बरक चिनि फोक जे म्यूजिक नो बो तेबो नो ओ काइसे जों इवेंट नारका तै ओ जे तिप्रा आइडल जे कप्लायंनाय फर्स्ट प्राइज माने बो बनी प्राइज माने तंनाय 1 लाख तै लगिवो काइसा स्कूटी तंनाय सेकंड प्राइज तंनाय 50,000 थर्ड प्राइज तंनाय 25,000 ते अबनि लगिवो जों ते बरंनो गोबां मा जों जे हामजां मुंगिया फरमानि सकाट आबो बो बंग लगिवो जों उलो ऑफिशियल जों डिक्लेयर खालायनाय ते आबनि लगे लगे बेबाक डिटेल्स नरक जर्नल थ्रुति इमीडिएटली माने थांनाय बेबाक इंस्ट्रक्शन नरक जर्नल थ्रुति माने थांनाय ते आबन बागै चिनि जतो चिनि जे रसामुं करं एब रसामुं हामजै तंनाय चिनि जतो लुकुरगनो तियार तंना बागै चिनि आईसी बेडेन बखाक्तै साक्लाइमु तांनि हाके जों साइमानो चिनि जे इंडिजिनस जे जतो लैंग्वेज दंमानि चिनि जे आमानि जे कक चिनि जे folk tune abo जों ट्रक ट्रक जों गोमामा नुगै दङ आबन बागै जों बना जों मोथाङै नारनान बागै सतनै तु बनान बागै जों चिनि मॉडर्न हामजगै दङै जे फॉलो खाय तंनाय रसाब तंनाय लगे लगे चिनि folk tune बो तैबो फेमस जों तैबो कुसु काथु बो इन फ्यूचर थिपले तंगै थांतुं आ नाहारमोनो जों नाहारै जों ताकलाय तिप्रा आइडल काइसे आईसी बेडेन बखति जों संसा जाका आबन जे आगास पानियो ऑडिशन दुजान र खायखो ताय आला जे ऑडिशन दुजाया दाबो खानो रसा दंनाय र आबो मा चिनर ऑफिशियल इंस्ट्रक्शन जों जर्नल थ्रुते जों हनाय तांगे चिनर एज बार तंगो 15 वर्षसिम 25 वर्ष जरा आजागाबो बरक पार्टिसिपेट खालामनाय तांगे जों रोंगियानो जों फोरोंगि तलांनानि चिनि कासे नाहारमुं तांगे जों मॉडर्न म्यूजिक जों जतो रोसाबि मानो फियाबो चिनि फोक नो रोसाबनाय खूब जों लिमिटेड नुजागो तांगे ताबुक जेमन आं ककब्रुक म्यूजिक आं थिनो हामजो आं रोसाबो फियाबो जादु कलेज रोसाबनाय जों नुजागिया तांगे चिनि जादु कलेजनो जों मोथाङै नारनान बागै अ बाहायनो जों टिसानान बागै जों अ माहाय कासे इनिशिएटिभ नाका ताबु ककनि बिसिं कक ताबु चिनि जों थिनो जों चिनि ब्रु लैंग्वेज बे जों मॉडर्न सॉन्ग रोसाबो फियाबा गोबां बरनो हजगी इंथुं फक्ति नुथुं रोसाबना रोंगिया दं गे बर रोसाबना रोंथुं बर रोसामा लगे लगे बर थानि तेबो बुइबो सोरनान मानथुं अ माहायक्लाय ताबु चिनि गोबां मा चिनि जे इंडिजिनस लैंग्वेज ताबु चिनि कलय बसंथुं तिनि जमातिया बसंथुं चिनि रांखल बसं जतो बसनि जानजान कासा फोक ट्यून बाय जे रोसामुं रोसाबन आबरो जों मोथाङै नारनान बागै जों अमा कासे इनिशिएटिभ नाका आउन बागै जों मॉडर्न रोसामानि लगे लगे जों चिनि फोक ट्यूनबो जों सतनै जों बसकांगो ति सावित्रांना बागै जों मेलेखेनो नांगौमानि हनै जों लिमिटेड फान्ड दंमानि बिसिं फानो जों अमा हाय जों फान्डनि जों इनिशिएटिभ नाका